Hello friend, welcome to back my YouTube channel. आंनि चेनेलाव बयखौबो खुलुमहरबाय। नोंथांमोननि सिगाङाव आङो बिपुल मोसाहारि आरो प्रकाश नार्जारी इउटुबारनि सायाव फंनैसो खोथा बुंनो नागिरदों। माने जोंहा बिपुल मोसाहारि बिथाङा सासे आर्टिस्टबोमोन, माने गोदोनि आर्टिस्ट आरोना। आइसक्रिम जानो बिनानाव होनग्रानि एलबाम भिडिअ नुदोंमोन आं गोदो। दा बिथाङा प्रकाश नार्जारीखौ माने दानथारनो नागिरदों आरोना खुख्रिजों। बे भिडिअनि डायलगखौ नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। मोजां मोनोबा निस्सय नोंथांमोना भिडिअखौ लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय। प्रकाश भाई, नोंनावबो बिराद गुन्दा दङ माथो। प्रकाश इउटुबार बिटिआरथ' जाथ'वाखै, बिटिसिखौ गारनानै नों इमिडियेट खाट। खिन्थु आं जोंबाय नोंखौ फंबाय हिसाबै। नोंखौ आं दहाय जेबो माबायाखिसै। प्रकाश, नों बिराद पावारफुल होनना लादोंना नोङो। नैबे गिटारजों नोंखौ बुथारगोन आं, मिथिबाय प्रकाश। शेयार खालामना हो बयबो बे प्रकाश इउटुबारखौ। गाबोन 8थायाव फैसा मोनाबा गोदागोन नोंखौ, मिथिबाय। बबे जायगायाव केस होयो, कर्टआव होयोना, एसपि डिसिपिनो होयोना, सोरनो मिनिस्टार सोरबा EMGMनो होयो, हो नोंसाला। गाबोन 8थायाव फैसा मोनाबा प्रकाश इउटुबार नों जिजोब्बाय। खिन्थु नोंखौ आयेना बिसार खालामनाय नङा, खुख्रियासो बिसार खालामगोन, मिथिखा। आं हले बुंखाबाय। बे मुसाहारिया, बिपुल मुसाहारिया बिराद डेन्जार मानसि। जों कालचारनि मानसिलै, जों बिराद सादा सिदा। मोजांखौ मोजां मोनो, गाज्रिखौ गाज्रि मोनो। नों बादि फां फुं 7था मुलुगनि दै लोंनानै फैनानै बाहाय थगाय थसि फैनानै नोङो बिटिआरखौ नोङो गुबुंले खालामफैदोंना। सोरबा EMGMखौ बदनाम होयै नों फैसा खांदोंना सालाबाय था। हा, जोंनि प्रमद बर' शिबखौ नों बदनाम होनानै फैसा खांदों दा नोङो। जिजोबगोन नोङो प्रकाश, मिथिखाबाय। नोंखौ बुथारनो आंनो 5 फैसाबो टाइम नाङा, 5 मिनिटबो टाइम नाङा, मिथिबाय। आं गोसो जायोबा। जों बिराद जेनुइन मानसि, गान लिरग्रा, मेथाइ खनग्रा, एक्टिं खालामग्रा मानसि जोङो, बुरबक। जों जानला मानला मानसि नङा। खिन्थु नों आंनिफ्राय थाखा, आंनि मेगनानो आंनि आखाइ। प्रकाश भाई, मा जाबावनांगौ दा? क'क्राझारखौ गारनानै खाराबानो जाबाय दा बेबाराव। खुख्रि लानानैसो होखार नागिरबाय क'क्राझारनिफ्राय। खारदोसो होनांगौ आरो, नङाबा जारला दङ। गिटारजों सिन्थाय होनो नागिरबाय, मा जाबावनांगौ प्रकाश भाई। जोंहा आदा बिपुल मोसाहारि बिथाङा गिटारजोंसो होनो नागिरबाय नोंखौ, मा जाबावनांगौ दा? आंखौ सोर होनबावबाय नोङो? बिपुल मुसाहारिखौ नों सोर होनबावबाय? नों खिन्थु बेनि फिननायखौ बावला नोङो। नैबे बासनि गेजेराव मोनगोन नों बेटा, मिथिखा। बुजिबाय दा? नों बहा खारो खार, क'क्राझाराव गारना। खिन्थु आं बुंबाय, क'क्राझारखौ गारना खार नोङो। बबेनि दादागिरि जाफैदोंलै गोजाननिफ्राय फैनानै? क'क्राझारा गासिबो जोंनि गेलेग्रा फोथार, जोंनि मैगं खाग्रा फोथार, जोंनि सेसा नेवलाय खांख्राइ नागिरग्रा जायगासो, बुरबक। नों क'क्राझारखौ गावनि मोनदों नामा नों? आं बुंबाय सिदाय, बयबो लोगोफोर शेयार खालामना हो बे हारामिखौ, शेयार खालामना होजोब गासिबो। फैसाया गाबोन बोसोरनै जाबाय, फैसाया खिन्थु 6% सुद दाजाबनानै जुदि आं मोनाबा दा नों जिजोब्बायलै, मिथिबाय। सान्थि जादोंनो जोंना बिटिआरआ बिरादनो सान्थि जादों, येस। खिन्थु बिपुल मुसाहारिया गरमखौ लाबोफिननो थांगासिनो दं। मोजांबासो मोजां, मोजां नङाबा खिन्थु जों गरमनिफ्राय फैखानाय मानसि नालाय। नोङो मोजाङै था प्रकाश। आंनो गाबोन 8थायाव आं गिटारखौ बुंहरबाय। 8थायाव जुदि आंनि फैसा सुदै आसलै फैयाबा नों जिजोबगोन बेटा, मिथिखा। जेसे हागौ एसे शेयार खालामना होबे प्रकाश इउटुबार फाल्थुखौ साला, हिन्जाव गुन्दा बे साला हाराम। हिन्जाव गारनानै फैनानै बाव हिन्जाव गोदान लाफैफिनदों दा। माथो हाबायानो जाबावखै बातालमारिनि रायजोफ्रा ओमफ्राय। लिभिं टुगेदारसो थाबावो नों साला। नों बादि फाल्थु मानसिया इउपिपिआव थानो समायो, सैमा साला। बातालमारिनि आं लोगोफ्रा बुंजोब्बाय, आं जुदि फेंफा सुनांगौबा बातालमारियाव नोंखौ 1 मिनिट नाङा आंनो, मिथिबाय। नों बादि मानसिखौ मिथिनो। हिन्जावानो हाबा जाबावखैसो खोनाबावदां। आं बेबादिखौ बुंनो थाङाखै, खोनादों आरोखि आं मालायनिफ्राय। बहा हाबा जायाब्रा, हाबायानो जायाखैसो होनबावदों। जाबायबो जानो हागौ खोमा, आं बेखौ मिथिला।
खिन्थु नोङो 7था गाथोननि दै लोंनानै फैनानै आसोल मानसिफोरखौ सौग्रावाखैथ' दिनै बिपुल मुसाहारिखौ सौग्रावजेनबाय। नोङो बुंदोंना प्रमद बर' सारखौ फन हरहोनानै जेलाव हरनो नांगौ दालि ओंख्रि जानो दहाय बुंबाय बे आंखौ गावनि बिसिनि सिगाङाव आंखौ अपमान होबाय। आङो प्रकाश गोजो गोजो जोङो मावबोनानै इउपिपिनि बिफां गायनानै दिनै बिफांनि फिथाइया थायनायखाय बिफाङाव बिबार बारनायखाय बिदै सोबनो फैदों, फिथाइ जानो फैदों दा नोंसोरो बेथाफोर हा? ओमफ्राय जों बिफां गायग्राया नोंनि न'निफ्राय गोदोनायाव हमनानै नोंनिफ्राय माने बाहेरायाव थांनानै माने आउट खालाम हरजानाय मानसि आरोखि जों डास्टबिननि मानसि। बबेनि मिनिस्टार नोंलाय बिगुर? बबेनि मिनिस्टार जादों नोङो? जेबो बखिनांगौ गैया, बुंनांगौ गैया। आङो पलिटिकेला पारमानेन्ट बुस्थु नङा। बर्थमान आं इउपिपिनि बिराद गरा, आं चेयारमेन इउपिपिनि। नों घन्टा बिफाङा देरनायखाय गिदिर दालाय दास जानानै बिबार फिथाइ थायनायखाय नोङो बुंनो फैदों नामा आं उमुक शिबनि मानसि उमुकनि मानसि घन्टा हा? प्रमद बर' सार बादि मोजां मानसि गैया दासान्दि बिटिआरआव। खिन्थु नोङो बेखौ नाम लायै लायै फानला बायनानै नों 5 लाख 3 लाख 10 लाख फैसा खालामनो दाखालाम नों बेटा, नों जिगोन बेटा मिथिबाय? नों जिगोन 1 मिनिट 1 सेकेन्डबो नोङो थानो हानाय नङा क'क्राझाराव। आरो नोङो 1 किल'मिटार बाहेरायाव दा ओंखार बेबायदि आखलबा। सोरनो केस होनोलाय बिगुर? सोरनो केस होनो नोङो? बहाय केस होगोन नोङो? होलाय नोङो दे। आंखौ एडभान्स केस होनानै जेलाव दोनखा, नङाबा नों बिपद दंसै। आं हले बुंखाबाय नै आं माने फिल्म माबा कम्पिटिसन दङ, 25 तारिखसिमखौल' आंखौ हगार। माने जोंहा नभेम्बरनि 25 तारिखआव फिल्म कम्पिटिसन जागोन, बिसिमखौल' आंखौ हरगोन। बेनि उनावनो आंखौ जेलाव सोनानै दोनखा, नङाबा नों बिपद जागोन। खिन्थु बुंखाबाय आं। बयबो जेसे हागौ एसे सेयार खालामनो हालाय बे प्रकाश मुन्डाखौ।